आं सासे केन्डिडेट हिसाबै जे दिनै मोनसे गिदिर सुबुं गौमा बे हाबाफारियाव जोंनाव दिनै लाख लाख मानसिफोर ज' फैनो जानानै जोंनि बे सुबुं गौमानि हाबाफारिखौ जाफुंहोदों बे जाफुंहोनायनि गेजेरजों जे आं सासे केन्डिडेट हिसाबै बेखौनो आसा खालामो जे जोङो दिनै बिटिसि परिषदीय जितु निर्बासन बे निर्बासनाव जोङो 40टा सिटआव जों जेरै केन्डिडेट होदों 40टानि गेजेराव खमब्लाबो जोङो 30टासो सिटखौ जोङो आरामै देरहानायनि लामायाव जोङो दिनै फैदों बिनि गेजेराव बे सुबुं गौमानिफ्राय बेखौनो फोरमायो जे आं दतमा समष्टिनि केन्डिडेट हिसाबै बेखौनो स्पष्ट बादि जे 40टा समष्टिनि गेजेराव जेसे बुरजा केन्डिडेटफोर दङ बिनि गेजेराव दतमा समष्टिया बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै दतमानिफ्राय जों देरहानानै फैगोन आरो इउपिपिएल सरकार जों दानो हागोन आं बेखौ फोथायो आरो बेवहाय दतमा बिपिएफनि बाथ्रा बुंनायफोरा बे गासिबो गावसोरनावनो नांफिनजोबो जे दिनैहाय दतमा समष्टियाव थांनाय 5 बोसोर आं एमसिएलए जानानै दङमोन नाथाय गणतान्त्रिक भाबै जे अधिकारखौ सासे एमसिएलएनो होनांगौ सासे जनप्रतिनिधिनो होनांगौ बेनि मोनसेबो अधिकारफोरखौ बिथांमोना होआजासे गावसोरनि टिसिएल सिसिनि चेयारमेन मेम्बार जानानै सलायलांबाय गावसोरनि बिसिडिसि जानानै खामानि मावलांबाय बेवहाय जों बिरोधी पार्टी हिसाबै जोंनो मोनसेबो सुबिदा होबोनाय जायाखै दा दिनैहाय इउपिपिएलखौ जेबो फेक्टर नङा होननानै जे बिपिएफनि जाय केन्डिडेट बिथाङा जुदिअ बुंदों जे बिथांनि बुंनायनि गेजेरजों बेखौनो जों बुंथिनो लुबैयो जे बिपिएफआ जेबो अस्तित्व गैया दतमायाव आरो बिथांमोना नार्भास जानायनि गेजेरजों बायदि बुंनाङै बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ आरो बिथांमोना जोंनि थाखाय इउपिपिएलनि थाखाय बिपिएफआ फेक्टर नङा आरो बिथांमोना दिनैनि दिनावहाय 4 नाम्बार लिस्टआवसो दङ 4 नाम्बार लिस्टआवसो बिपिएफ फैगोन एबार इउपिपिएलनि थाखाय जेबो साननांगौ बाथ्रा गैया खारन बिपिएफ हिसाबै जोङो दतमायाव जेबो सिन्थाखौनो खालामखायाखै खारन बै सेकेन्ड पजिशनाव फैगासिनो दं होननानै बुङोबा हयथ' बिसोर बिजेपिनो मिटिं दावथिं गामि गामि हाबनानै बिथांमोनहा जोंनि बिपिएफनि भटखौ बिजेपियाव ट्रेन्सफार खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंगासिनो दङ बिपिएफनि मानसिफ्रा दा बे हिसाबै बिपिएफनि मानसिया जुदि बिजेपिनो भट होनो थिनदोंब्ला खुब सम्भब बिजेपिया सेकेन्ड पजिशनाव फैनो हागौ 3 नाम्बार पजिशनाव जिएसपि फैगोन 4 नाम्बार पजिशनाव बिपिएफआ थांगोन बे रोखा बाथ्रा नोंथाङा देरहागोन होननानै बिराद जोबोद फोथायनाय दंखायो 40टा समष्टिनि गेजेराव दतमा बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै देरहागोन बे खादां